हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ, जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों दुब दुब। स' बे अफिसियेल मिउजिक भिडिअआव गाहायै कास्टिं महरै दङ शिवा लोगोसे गेमस्रि दैमारि, मेथाइखौ रोजाबदों गीताश्री लोगोसे सोमखोर बसुमतारी, मिउजिकखौ खालामदों दिदोम दैमारि, मेथाइनि लाइरिक्स आरो टिउनखौ होदों सोमखोर बसुमतारी बिथाङानो, डाइरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों फुंखा हटेन, डिअपि खालामदों अरुप गयारी। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ दाखालिनो आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनि गेजेरजों रिलिज खालामनानै होबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बयबो आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों बयबो नायहैब्लानो जाबाय। स' बे आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ जोबोरैनो मोजां जादों दे लोगोफोर, बयबो नायालासिनो थादोंब्ला नायहैब्लानो जाबाय। मानोना बिथां गेमस्रि दैमारि आरो बिथां शिवा मोननि फाव खालामनायफोराथ' जोबोरैनो मोजां जाखायो, बिथांमोननि डान्सार्सफोरा जोबोरैनो मोजां जाखायो। स' दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो। स' लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो फैनो गोनां आरो बर' मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।